हेलो लोगोफोर न्यूज गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय गाबोननिफ्राय जागोन आसाम विधानसभा बिसायख'थिया बेनिनो मोन 47 समस्तियाव जागोन बे बिसायख'थिया आरो नोंथांमोना गाव गावनि मोनथाय बायदियै भट होनो हागोन। बेनिनो भट होनो थाखाय नोंथांमोना लोगोआव लांफानो नांगोन गाव गावनि भटार आइडि कार्डखौ। भटार आइडि गैयाब्ला भट होनो हाया नामा? थारैनो हागोन, नाथाय बेनि थाखाय नोंथांमोनाव थारैनो थानो नांगोन मोननैसो डकुमेन्ट्स। बे डकुमेन्ट्सनि जायखिजाया गांसे नोंथाङा आइडि महरै लांफानो नांगोन, अब्लानो नोंथाङा गोरलैनो भट होनो हागोन। स' बिदिब्ला मा बे डकुमेन्ट्सआ फै बिदिब्ला मिथिनानै लानि। नोंथांनि मुङा भटार लिस्टआव गोदानै फैदों आरो भटार आइडि कार्ड मोनथ'वाखै एबा जायफोरनि मुं लिस्टआ सिगांनिफ्रायनो दंखायो आरो दासिमबो भटार आइडि गैथ'वा, बेबायदि थासारियाव नोंथांमोना जिंगानांगौ जेबो गैया आरो थारैनो नोंथांमोना भट होनो हागोन। बेनि थाखाय नोंथांनाव आइडि कार्ड महरै भट होनाय मिरुसिम लानानै थांफानो नांगोन। आधार कार्ड नङाब्ला पान कार्ड जायखिजाया गांसे नोंथांमोना लांफाब्लानो आरो नङाब्ला MGNरेगानि कार्ड नङाब्ला लाइजाम सोग्रानि थामहिनबा पस्ट अफिसनि पासबुक नङाब्ला ड्राइभिं लाइसेन्स, पेन्सन बुक, सुबुं साननाय स्मार्ट कार्ड आरो जुदि सोरबाफोर कम्पानियाव खामानि मावनानै दङब्ला बिथांमोना कम्पानि आइडि कार्डजोंबो नोंथांमोना भट होनो हागोन। बेनि अनगायैबो जायखिजाया बेंक पासबुकजोंबो नोंथांमोना गोरलैनो भट होनो हागोन आरो बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों इलेक्शन कमिशन अफ इन्डिया। जुदि नोंथांमोननि आखायाव भटार आइडि कार्ड गैयाबोला अब्ला नोंथांमोना बेनिनो जायखिजाया गांसे डकुमेन्ट्स लानानै नोंथांमोना नोंथांमोननि भट होनाय मिरुआव थांनानै गाव गावनि भटखौ होनो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।